खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि बे समाव नोंथांमोननो फोसावनो लादों 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनि सायाव माखासे बर'नि खौरां बिजोङा फोसावनाय एग्जिट पल 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिया मैया एबा थांनाय सानखालि मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बे बिसायख'थिखौ लानानै माखासे खौरां बिजोङा माखासे एग्जिट पल फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव नोंथांमोननो फोसावनो लादों टाइम्स नाउ बड'लेण्डआ 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनि सायाव फोसावनाय एग्जिट पल। बे समाव मोनब्रै बियाबनिफ्राय इउ पिपल दलखौ मोन 23 बियाबाव देरहासार जागोन होननानै टाइम्स नाउ बड'लेण्डआ फोसावदों। थिग बेबादिनो बीपीएफ दलनिफ्राय मोन 10 बियाबाव देरहासार जागोन होननानै फोसावदों। बीजेपी दलाव मोन 7 बियाबा देरहासार जागोन आरो एपीपी दलनिफ्राय मोनसेबो बियाबाव देरहासार जानाय नङा होननानै टाइम्स नाउ बड'लेण्डआ फोसावदों। थिग बेबादिनो आदार्सनिफ्रायबो मोनसेबो बियाबाव देरहासार जानाय नङा होननानै टाइम्स नाउ बड'लेण्डआ फोसावदों। थिग बेबादिनो बड'लेण्ड रादाबा 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनि सायाव फोसावनाय एग्जिट पलनि सायाव नोंथांमोननो फोरमायनो लादों। बे समाव मोनब्रै बियाबनिफ्राय इउ पिपल दलनिफ्राय मोन 19 बियाबाव देरहासार जागोन होननानै बड'लेण्ड रादाब खौरां बिजोङा फोसावदों। बेबादिनो बीपीएफ दलनिफ्राय मोन 13 बियाबाव देरहासार जागोन होननानै फोसावदों। थिग बेबादिनो बीजेपी दलनिफ्राय मोन 8 बियाबाव देरहासार जागोन होननानै बड'लेण्ड रादाब खौरां बिजोङा फोसावदों। एपीपी दलनिफ्राय मोनसेबो बियाबाव देरहासार जानाय नङा होननानै बड'लेण्ड रादाब खौरां बिजोङा फोसावदों आरो थिग बेबादिनो आदार्सनिफ्रायबो मोनसेबो बियाबाव देरहासार जानाय नङा होननानै फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बीएमएन निउज चेनेलआ 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनि एग्जिट पलनि सायाव मा फोसावदों नोंथांमोननो फोरमायनि। मोनब्रै बियाबनिफ्राय इउ पिपल दलनिफ्राय मोन 23 बियाबाव देरहासार जागोन होननानै बीएमएन निउज चेनेलआ फोसावदों आरो बेबादिनो बीपीएफ दलनिफ्राय मोन 10 बियाबा देरहासार जागोन, बीजेपी दलनिफ्राय मोन 3 बियाबाव देरहासार जागोन आरो थिग बेबादिनो एपीपी दलनिफ्राय मोनसे बियाबाव देरहासार जागोन होननानै बीएमएन निउज चेनेलआ फोसावदों। थिग बेबादिनो आदार्सनिफ्राय मोननै बियाबाव देरहासार जागोन होननानै फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बेफोरबादिनो राइजिं बड'लेण्डआबो 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिखौ लानानै माखासे एग्जिट पल फोसावदों। बिथांमोना फोसावदों दि मोनब्रै बियाबनिफ्राय इउ पिपल दलआ मोन 18 बियाबाव देरहासार जागोन होननानै फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बीपीएफ दलनिफ्राय मोन 11 बियाबाव देरहासार जागोन, बीजेपी दलनिफ्राय मोन 11 बियाबाव देरहासार जागोन होननानै राइजिं बड'लेण्ड खौरां बिजोङा फोसावदों आरो बेबादिनो एपीपी दलनिफ्राय मोनसेबो बियाबाव देरहासार जानाय नङा होननानै राइजिं बड'लेण्ड खौरां बिजोङा फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बेफोरबादिनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाबो फोसावदोंमोन दि 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव मोनब्रै बियाबनिफ्राय इउ पिपल दलआ मोन 22 बियाबाव देरहासार जागोन, बीजेपी दलआ मोन 10 बियाबाव आरो बीपीएफ दलनिफ्राय मोन 7 बियाबाव देरहासार जागोन होनना फोसावदों। जीएसपी दलनिफ्राय मोनसेबो बियाबाव देरहासार जानाय नङा आरो कंग्रेस दलनिफ्रायबो मोनसेबो बियाबाव देरहासार जानाय नङा होनना फोसावदोंमोन। थिग बेबादिनो आदार्सनिफ्रायबो मोनसेबो बियाबाव देरहासार जानाय नङा होननानै जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङा फोसावदों। बे समाव माखासे खौरां बिजोङा फोसावनाय बायदिब्ला बे बारावबो इउ पिपल दलानो देरहासार जागोनखौ नुनो मोनो।